Btr सरकारनि फिन मोनसे बाखनायजाथाव हाबा। Btr सरकारा बेरामि गोनां गोरिब दुखुथिया नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। थारैनो Btr सरकारा रायजो राजानि अरायबो हेफाजाबाव। बे समाव खुगाजोंल' नङा, मावनानैबो दिन्थिगासिनो Btr सरकारा। बेबायदिनो गासै सा 23 बेरामि नखरफोरनो 20,000निफ्राय 50,000सिम राङारि अनसुंथाइनि चेक रानदों। Btrनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि नायनायाव अदालगुरि बियाबनि सिङाव थानाय गासै सा 23 बेरामि नखरफोरा राङारि अनसुंथाइ मोनदों। बेबायदिनो बेराम लायै बेराम 20,000निफ्राय 50,000सिम राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों। गोबांथार होजोबनो हायाखैब्लाबो जा एसे हायो रायजो राजाफोरनि लुबैनाय आरज गाबनाय बायदि जा एसे हायो बे अनसुंथाइखौ होगारनाय जादों। लोगोसेयैनो माखासेखौ इयुनाव होबावनो नाजागोन होननानै बुंथियो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। असम सरकारनि जि बेबस्था बे बेबस्था मथे दिनै जायफोर बेमारि ट्रिटमेन्टनि हेफाजाब थाखाय जि आय मादोंमोन सरकारनि मथे बिथांमोननो किसु होनाय जाबाय। ओरैनो गोबां एप्लिकेन्ट दंमोन, खिन्थु गोबांनोथ' हरजोबनो हाया। जिखिनि फैदों बेखिनिखौ जों 23 एप्लिकेन्टनि सायाव असम सरकारनि बे चेक गेलेनाय जाबाय। जों आसा खालामदों जायफ्रा मोनदों बिथांमोना ट्रिटमेन्ट मोजाङै लागोन आरो बेमारफोर मोजां जागोन आसा खालामदों। ओरैनो राङा बेलेग बेलेग केटेगरिनि बेमारा एखे नङा, सोरबा खुब सिरियास, सोरबा किडनि फेलार, सोरबा जास्ट किसुमान केन्सारबो दं, बेनिफ्राय सोरबा 50,000, सोरबा 25,000, सोरबा 30,000 बेलेग बेलेग केटेगरि। डिलिमिटेसनाथ' एक्सुवेलि मात्र एरियाफोरखौल' एसे सोलाय सोल' खालामनानै गोदान माबा खालामनाय जादों। खिन्थु समस्थियाथ' बाङाखै, समस्थिया जेसेबां दं बेसेबांनो पपुलेसन माबाफोर नायनानै एसे सिमाखौल' थिग थाक खालामनाय जादों। बेनिफ्राय बे गोदान आसलथे जेबो गैया बुंनो थांनांगौ। मात्र माबानि सायाव पार्लियामेन्ट माबा हिसाबै जोंहा उदालगुरि मोनसे कनस्टिटुवेन्सि बांदों आरो जों गोबां समनि सिगांनिफ्रायनो बे समस्ति दाबि खालामबाय थादों आरो बे समस्ति होबाय, बेखौ जों गोजोननाय मोन्दों। अन्तत' उदालगुरि नामाव जों जा पार्लियामेन्ट मोनसे कनस्टिटुवेन्सि जाबाय। एसटि सिट जागोन नामा सार? बेखौ दाथ' जेबो बुंनो हाया, खारन आसामाव मोननैल' एसटि सिट थानांगौ होननानै प्रप'जेल दंखायो। इतिमध्य जोंहा क'क्राझार एसटि थाबाय आरो माबाया दिसपुराव दंखायो। दा बेखौ जेब्लाहालागै गोदानै माबाफोर संशोधन खालामो, पार्लियामेन्टआव डिसिजन लाया, अब्ला बेखौ हानाय नङा। क'क्राझाराव बियाबखौ एसटिखौ दाननायनि आरो आइपिसिआ बिनि हेंथायै माने खथिसारनायनि पपुलेसनखौ नायोबाथ' मिनिमाम 33% एसटि पपुलेसन थायोबासो एसटि रिजार्भ मोनो, मिनिमाम। बाराखौथ' जेसेबां नांगौ। दा बेबायदिसो जों पपुलेसन माबाखौ नायोबाथ' बोरैबा जायोबा धेमाजिसो मोनहै थाङो माबाया लखिमपुरा। जों लखिमपुरा एसटि माबाया बारा जानांगोन। दा हयथ' जि समाव कनस्टिटुवेन्सि दादों बे समाव क'क्राझार समस्तिया एसटिया बारामोन, दा जोंहा ट्राइबेल पपुलेसना खम जालांबाय थादों। बे एसटि माबाखौ दानोबाथ' जोंहा 40 जागोन, बेनिखायनो आबसुआ गाज्रि मोननाय बा आबसुआ रिटायार होनाय थिगानो। खिन्थु पपुलेसनखौ नायोबा बेबायदि आरो रियेलिटिखौ नायोबा दिनै जों सरकारा गोबाङानो बुंनो हागोन बा बर' डमिनेट एरियाखौ बेखौ माथो खालामनानै बुंनो थांनांगौ, खिन्थु रियेलिटिया बे आरो। बेनिखायनो जोंहा साननो गोनां दं। जोंनि जनसंख्या खमायलांगासिनो दं, बांगासिनो नन एसटिया बेबायदि हिसाबै। खिन्थु लखिमपुरा जि पार्सेन्टेज वाइज थांबाय बिसोरनि बारा जानांगौ। फैबाय थानाय गोदान बोसोरनि सायाव मा बुं, रायजो राजानिसिम मा खौरां दैथायनो? गोदान बोसोरनि समाव रायजो राजाफोरा सुख सान्थि थांना थानो हाथों, गासैबो गोजोन थासारिनि गेजेराव गाव गावनि जिउखौ खांनानै दावगालांथों होननानै खौरां मेलनि गेजेरजों सासे थिखादार बिक्रम दैमारि बुङो, बिथाङा सिमा बारायनायनि सायाव मैया मोनसे खौरां मेल होदों। माने सनितपुर आरो लखिमपुरनि रायजोफोरनि गुलि जानो थाखाय रेडि जानानै था, सिलाइनि गुलि नङा, नाथाय रायजोनि गुलि जानो थाखाय रेडि जानानै। बिथांनिसो बाथ्रा, बिथांनिफ्राय आं खोनायाखै दाहालागै बेनिखौ जेबो बिथाङा बिदिनो सब सम नेगेटिभ बाथ्रा बुंखायो, खिन्थु बिथाङा आन्दोलनजों कोनो दिन जड़ित बे ठीक है बिजनेसमैन
सोरनिबा सापर्टआव बुंथिग्रा मानसि बेनिखायनो बिथांनि माबायाव जेबो बेसेन गैया स्टेटमेन्ट बे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जों बे स्किमनिफ्राय जों दा केन्सार पेसेन्ट हिसाबै जों दा बे चेक मोननानै जों बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला जों बे सिगांनिफ्राय ट्रिटमेन्ट खालामोबा जेननायनिफ्राय जोंहा गोबां रां थांनानै दङमोन दा बे रांजों आरोबाव जोंहा फैबाय थानाय चेकआपनि थाखाय जोंहा बे एसे हेफाजाब अनसुंथाइ मोननाय बायदियै जोंहा 69 नं उदालगुरि समस्तिनि बिथां MLA गबिन्द बसुमतारी सार बिथांनि नाजानायावहाय जों बे अनसुंथाइखौ मोननो हादों दा बे अनसुंथाइखौ मोननो हानायनि थाखाय जों बिथां MLA सार गबिन्द सारखौ थोजासे साबायखर बावनाय थाबाय लोगोसे आंनि बुंनाया बेसेनोसै সাহসী পাইছোঁ কেনেকুৱা ভাল লাগিছে কাৰণ মোৰ বহুত টকা গৈছে 10 লাখক লোন গৈছে 1,50,000 বহুত কেমো দিছোঁ 18টা কেমো দিয়া পড়ছে কিন্তু JNRCত মই ট্ৰিটমেণ্ট কৰিছোঁ চেকআপত চাওঁতে কৈছে কি কেঞ্চাৰ বুলি মানে 1 পইণ্টত পাইছে তেতিয়া মই মানে 10 লাখ টকা যোৱাত 10 লাখ টাকা যোৱাত মই অলপ হাত দাঙি দিব লগা হৈছে পইচা পাতি নোহোৱা হৈছে তাৰমানে মাটি এটা চাৰিত ঘৰ বিক্ৰী কৰোঁ লাগিছে মোৰ ইমান দেন হৈছে প্ৰকাশপুৰ মানুহ কাৰণ মই LPৰ শিক্ষয়িত্ৰী খুলি গৈছোঁ আপোনালোকে মই এটা ছাৰ্ভিচ কৰোঁ আৰু বেমাৰততো বুজি পাইছে আপোনালোকে কিমান টকা লাগে মানে গাড়ী দৌৰতে টকা গৈছে মোৰ তেওঁৰ পৰা মই যিখিনি সাহায্য পালোঁ নথৈ মই আনন্দ পাইছোঁ মোৰে চাৰা মই তেওঁৰ জেহেকৰ লগত চাকৰি কৰোঁ কুটুমাই আৰু অসম চৰকাৰকো দিম ছাৰকো দিম গোবিন্দ ছাৰ আজি ইয়াতে আহি বহুত ভাল পাইছোঁ আমাৰ গোবিন্দ ছাৰক মোৰ 19 চনতে মোৰ কেঞ্চাৰ বেমাৰ হৈছিল মই বি বৰুৱা হস্পিটেলত ট্ৰিটমেণ্ট কৰি মই যথেষ্টখিনি আৰাম পাইছোঁ আৰু আমাৰ ছাৰে মোক 10,000 টকা দিছিলে আজি আকৌ এখন 50,000 টকা চেক পাইছোঁ তাৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ যাতে ঈশ্বৰে তেওঁকো মংগল কৰক লগতে আমাকো মংগল কৰক আপোনালোককো মংগল কৰক এইখিনি মোৰ ক'ব লগা আছে আৰু মোৰ ঘৰত বেছি মানে ল'ৰা ছোৱালীও নাই 2টা ছোৱালী আৰু সৰু ল'ৰা এটা ইমানেই ছাৰ